दा जोंनि कुइसना बेनो जे बिटिसि आवहाय दिनैहाय गोग्गो सोलोंथाइ होनायनि जे बाथ्रा बुंबाय थायो, क्वालिटी इडुकेशननि बाथ्रा जे बुंबाय थायो, जेबो थाखा लानायनि खोथा गैया, जेबो इलिगेल गैया होननानै जे मिडियाफोरनि सिगाङावहाय खोथाखौ बुंबाय थायो जे बिटिसि गभर्नमेन्टआ, अब्ला जों बेवहाय सन्देह फैयो जे सिंजों माबा मोनसे इलिगेल सोलिखुमानानै दङ। क'क्राझार प्रेस क्लाबाव बिटिआर टेट उथ्रिसारनाय गौथुमनि खौरां मेल। जोंनि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय बेयो मोनसे गोख्रों दाबि जे बे इलिगेल भाबै जे एपइन्टमेन्ट होनाय दङ, बे एपइन्टमेन्ट होनायखौ बन्द खालामनांगौ। बिटिआर सरकारा एडभार्टाइजमेन्ट नटिफिकेशन होआब्लानो फोरोंगिरि थिसननायनि हेंथायै गोख्रों बिजाथाइ फोरमायदों बिटिआर टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा। टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोरनो होआबालानो सिरि सिरियैहाय 1999 नि केन्डिडेट आरो 6 मान्थ कन्ट्राक्चुएल टिचारफोरनो डाइरेक्टलि एपइन्टमेन्ट खालामदों। 427 पस्टआव आथिखालनि बिटिआर सरकारा जेबो फोसावथाय होआबालानो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ नेवसिगारना 1999 नि फोरोंगिरिफोरखौसो फोरोंगिरि साख्रियाव थिसनथाइ होनायनि सायाव गोख्रों बिजाथाइ फोरमायदों अल बिटिआर टेट उथ्रिसारनाय गौथुमा। 427 पस्ट जानाखि SIU एप्रुभाल मोननाय दंखायोमोन, बे पस्टआ अबहाय गोमाखो, बे पस्टनि रिक्रुटमेन्टखौ सोरनो होखो बा सोरनो एपइन्टमेन्ट होखो होननायाव डाइरेक्टरनिफ्राय रिप्लाइ फैदों RTI होनायावहाय, बेवहाय न' एडभार्टाइजमेन्ट न' नटिफिकेशन बेबायदि होननानै रिप्लाइ होदों। अब्ला जों मिथिनो मोनबाय जे उइदाउट नटिफिकेशन एडभार्टाइजमेन्ट माब्रै एपइन्टमेन्ट खालामखो बिथांमोनखौ। क'क्राझार प्रेस क्लाबाव सनिबारनि फुंबिलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बिटिआर टेट उथ्रिसारनाय गौथुमनि दैदेनगिरिफोरा थांनाय 2021 मायथाइयावनो LP UPआव 427 फोरोंगिरि मासियाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ जेबो खाबु होआबालानो 1999 नि फोरोंगिरिफोरनो साख्रियाव थिसनथाइ होदों होननानै गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। दा जोंनि कुइसना बेनो जे बिटिसि आवहाय दिनैहाय गोग्गो सोलोंथाइ होनायनि जे बाथ्रा बुंबाय थायो, क्वालिटी इडुकेशननि बाथ्रा जे बुंबाय थायो, जेबो थाखा लानायनि खोथा गैया, जेबो इलिगेल गैया होननानै जे मिडियाफोरनि सिगाङावहाय खोथाखौ बुंबाय थायो जे बिटिसि गभर्नमेन्टआ, अब्ला जों बेवहाय सन्देह फैयो जे सिंजों माबा मोनसे इलिगेल सोलिखुमानानै दङ। दिनैनि बे प्रेस क्लाबाव टेट क्वालिफाइ एस'सिएशननि जानाखि प्रेस मिट होनायनि आखायाव लादों, बेवहाय नुजाथिफैनो हानाय मिडिया पार्सन बिथांमोनखौ नुजाफैनो हानायनि थाखाय गोजोननाय जासिहरनाय जाबाय। दिनैनि बे प्रेस क्लाबावहाय जोंनि प्रेस मिट होनायनि मेन इस्युआनो जाहैबाय जे बिटिसि आवहाय टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोरखौ आन्दोआव दोननानै उइदाउट एडभार्टाइजमेन्ट नटिफिकेशन सिरि सिरि जे एपइन्टमेन्ट होखुमागासिनो दङ, बिनि सायावनो जोङो दिनैहाय प्रेस मिट लानाय जादों। गभर्नमेन्टआ जाहाथे बिनि सायाव सांग्रांथियै इलिगेल गैयाबालानो मेरिट वाइसै एपइन्टमेन्ट होनांगौ, बेखौनो जों दिनैहाय बुंनो आखायाव लादों। जे 2021 आव 28 जुलाइआवहाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोरनि थाखाय, आरो बेवहाय टटेल पस्टआ 427 पस्टमोन बेवहाय, ओमफ्राय बे पस्टखौहाय टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोरनि थाखाय होनाय जादोंमोन। बेवहाय NCT गाइडलाइन्स हिसाबै एप्लाइ खालामनायनि सुबिदाफोर दंमोन, नाथाय बे पस्टखौ मा खालामखो, बे पस्ट एडभार्टाइजमेन्टखौ केन्सेल खालामनानै टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोरनो होआबालानो सिरि सिरियैहाय 1999 नि केन्डिडेट आरो 6 मान्थ कन्ट्राक्चुएल टिचारफोरनो डाइरेक्टलि एपइन्टमेन्ट खालामदों। दा जों बेखौ खबर मोननानै सिरि सिरि खबर मोननानै जों बिनि सायाव RTI मारिनाय जादोंमोन। RTI मारिनायाव जोङो ओरैबायदि कुइसन खालामदोंमोन जे 427 पस्ट जानाखि SIU एप्रुभाल मोननाय दंखायोमोन, बे पस्टआ अबहाय गोमाखो, बे पस्टनि रिक्रुटमेन्टखौ सोरनो होखो बा सोरनो एपइन्टमेन्ट होखो होननायाव डाइरेक्टरनिफ्राय रिप्लाइ फैदों RTI होनायावहाय, बेवहाय न' एडभार्टाइजमेन्ट न' नटिफिकेशन बेबायदि होननानै रिप्लाइ होदों। अब्ला जों मिथिनो मोनबाय जे उइदाउट नटिफिकेशन एडभार्टाइजमेन्ट माब्रै एपइन्टमेन्ट खालामखो बिथांमोनखौ। दा जोंनि कुइसना बेनो जे बिटिसि आवहाय दिनैहाय गोग्गो सोलोंथाइ होनायनि जे बाथ्रा बुंबाय थायो, क्वालिटी इडुकेशननि बाथ्रा जे बुंबाय थायो, जेबो थाखा लानायनि खोथा गैया, जेबो इलिगेल गैया होननानै जे मिडियाफोरनि सिगाङावहाय खोथाखौ बुंबाय थायो जे बिटिसि गभर्नमेन्टआ, अब्ला जों बेवहाय सन्देह फैयो जे सिंजों माबा मोनसे इलिगेल सोलिखुमानानै दङ। दा बेखायनो जोंनि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय बेयो मोनसे गोख्रों दाबि जे बे इलिगेल भाबै जे एपइन्टमेन्ट होनाय दङ, बे एपइन्टमेन्ट होनायखौ बन्द खालामनांगौ, आरो जानाखि
फैबाय थानाय SIU नि एप्रुभालनि थाखाय प्रपोजाल हरनाय 1216 टा पोस्ट दङ आरो मोनसे 667 टा पोस्टनि थाखाय SIU एप्रुभालनि थाखाय हरनाय दङ बे SIU एप्रुभालनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट जागोन एप्रुभाल मोनखांनायनि उनावहाय बेवहाय जुदि माबाफोर जुदि जोङो इलिगेल मोनोबा NCT गाइडलाइन्सखौ फलो खालामाबालानो सोरबा केन्डिडेटफोरनो जुदि हुकुमानो सेस्था खालामदोंब्ला जों बेनि थाखाय गेदेर मोनसे मास गेदारिं प्रग्राम लागोन आरो हाई कोर्टनि हेफाजाब लानो गोनां जागोन बेखायनो जोङो BTC गभर्नमेन्टनिसिम गुरै खावलायहरनाय नोंथांमोनहा जानाखि BTR आवहाय 19,000 निफ्राय बांसिन टेट क्वालिफाइड केन्डिडेट दङ बिथांमोननो थाबैनो रिक्रुटमेन्ट होनांगौ बे जोंनि मोनसे दाबि आरो जानाखि 6 शिड्यूल टेट खुंबाय स्पेशल टेट खुंबाय आरो बे 6 शिड्यूल स्पेशल टेट खुंनायनि गुबै थांखियानो जादोंमोन 2023 आवहाय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारनांगौ बे खोथा दंमोन नाथाय 2023 आव एडभार्टाइजमेन्ट ओंखारा दा नै डिसेम्बर मान्थनि जोबनाय मान्थ फैबाय बे जोबनाय मान्थनि गेजेराव जुदि एडभार्टाइजमेन्टखौ होनो हायाब्ला अब्ला 6 शिड्यूल स्पेशल टेट खुंनायनि ओंथिया अबहाय थाखो बे मोनसे गेदेर सोंलु बेखौ BTC गभर्नमेन्ट मानव गेदेर प्रमोद बर' बिथाङा बिनि रिप्लाइखौ होनांगौ जे 6 शिड्यूल टेटखौ मानि थाखाय खुङामोन जुदि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो जुदि एपइन्टमेन्टखौनो होनो हायाब्ला बिथांमोनाथ' खुंनायनि गोनांथियानो गैयामोन बे मोनसे सोंलु दे खुंबायानो खिन्थु खुंनायनि खामानिखौ मावनांगौमोन बिथाङा एपइन्टमेन्ट होनायनि जानाखि एडभार्टाइजमेन्ट मेरिट बेसिसै एडभार्टाइजमेन्ट होनानै मेरिट बेसिसै सिलेक्शन जागौमोन बेवहाय 19,000 केन्डिडेटफोर टेट पास जानाय दङ गासिनोबो साख्रि होनांगौ बे जोंनि दाबि नङा एटलिस्ट एडभार्टाइजमेन्ट होनांगौ मेरिट वाइसै सिलेक्शन जानांगौ आरो एपइन्टमेन्ट होनांगौ जिहेतु जोंनि BTC आवहाय गोबां सिंगल टिचारनि प्रब्लेम जानानै दङ जिर' टिचारनि प्रब्लेम जानानै दङ आरो जायनि थाखाय जोंनि BTR नि हालामावहाय क्वालिटी एडुकेशन होनांगौ बे क्वालिटी एडुकेशन होनांनायनिफ्राय दिनैहाय बन्चित जानानै दङ जोंनि BTR हालामनि फरायसाफोरा बेखायनो आङो BTC गभर्नमेन्ट आरो लोगोसे BJP गभर्नमेन्टखौबो आङो खावलायो जे BTC आवहाय दिनैहाय UPPL BJP आरो AJP एलायन्स गभर्नमेन्ट दङ सेन्ट्रेलाव BJP स्टेटआव BJP आरो BTC आवहाय एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ अब्ला UPPL गभर्नमेन्टआ जेसेबां दायित्व दङ BJP आबो एसेबांनो दायित्व दङ ओंखायनो आङो BJP गभर्नमेन्ट आरो UPPL गभर्नमेन्ट मोननैखौबो खावलायो जे बिथांमोना जिहेतु कोआलिशन गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ BTC आवहाय थाबैनो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो एपइन्टमेन्ट होनायनि प्रसेसखौ खालामनांगौ आरो एडभार्टाइजमेन्ट होनांगौ बे डिसेम्बर मान्थनि गेजेरावनो बेखौनो बुंनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बे SIU नि खोथायाथ' दिनै गोदान नङा SIU नि खोथाया प्रमोद बर'आ जेब्ला गभर्नमेन्टआव फैदों गभर्नमेन्टआव फैनानै एडुकेशन डिपार्टमेन्टखौ जेब्ला गाव आखायाव लादों बे समनिफ्रायनो बे SIU नि खोथाखौनो बुंगासिनो दङ SIU एप्रुभाल मोनाखै होननानै नाथाय SIU एप्रुभाला मानि थाखाय मोनाखै बिथांमोना फाइनान्स डिपार्टमेन्टआव थांनानै खामानिखौ मावहैयाखै नामा SIU हरनाय मोननै कपि दं आंनि आखायाव बेवहाय दा मोनसे जाहैबाय 1216 आरो मोनसे जाहैबाय 667 दा बे SIU एप्रुभालखौ दिनैसिम मानो खालामनानै लाबोनो हायाखै SIU आथ' गोबां बोसोर सिगांनो हरनाय 2021 आवनो हरनाय बियो दिनै 23 इयार्सआ जोबलाय लांसै जे बिथांमोना जुदि फाइनान्स डिपार्टमेन्टआव जुदि थांनानै लाबोनो हायाखैब्ला बे आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जिहेतु BJP जों एलायन्स गभर्नमेन्ट दङ बे BJP गभर्नमेन्टनि जानाखि स्टेट गभर्नमेन्ट बे स्टेट गभर्नमेन्ट BJP जों बिथांमोना सिंजों रिलेसना मोजां नंला नामा बिथांमोना जुदि रिलेसना मोजां मोनब्ला स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जानाखि फाइनान्सियेल एप्रुभाल बिहरनाय बेखौ लोगो लोगो बिथांमोना लानानै फैनो हानांगौमोन मानो हायाखै दिनैहाय बोसोरनै बोसोरथाम जालायलांसै बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेखायनो आङो खावलायो बिथांमोना जे एडुकेशन डिपार्टमेन्टखौ जुदि सामलायनो हायाखैब्ला बा फाइनान्सियेल एप्रुभालखौ जुदि लाबोनो हायाखैब्ला बे कपिखौ जोंनो हेन्डअभार खालामदो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनो जों अफिसियेलि थाबायनानै जानाखि एडुकेशन डिपार्टमेन्टनि खामानि दंमोन फाइनान्सियेल एप्रुभाल लाबोनो जानाखि हरनायमोन बेखौ जोङो BTC नि एडुकेशननि डिपार्टमेन्टनि जानानै जोङो बे खामानिखौ मावनानै लाबोनोसै बेखौनो आङो खावलायनाय थाबाय क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BTRनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि JD र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन
24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ, पिआइसिइउ नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।